नों खरकसा टिप्रा सा हनके ओ वीडियो न फुल नादी नों खरकसा टिप्रा जक हनके ओ वीडियो न फुल नादी के बाहामेटा वानसुंग प्लीज जतन न कयो नासिगै नायबाय सिदि चिनि अ दफानो वानसुगै नायबाय सिदि चिनि अ दफानो बुसुक बुनिसलाय तलाव क्लाय तंगैख्या सिजाबाय सिदि चिनि दफानि टिप्रा जग्र नकनि अंखर खेना नगु गुबुननि बरक बाय बाइक गालायजा किसा टाउन थांगिना नगु गुबुननि बरक बाय हिमलायजा नेट अन खायकिना नगु गुबुननि बरक बाय तंमुं सिदा तंलायजा तामुंखा चिनि दफा वानसुं नायबाय सिदि चिनि दफानि थिनांनो आव साइमानो गुबुननि बरकनि तंथाय गाहाम आव साइमानो गुबुननि बरकनि रां तंगु सिनिसलाय रांनो ता हामजाक सिदि तंथाय गाहामनो ता हामजाक सिदि चिनि दफानो सा हामजाक सिदि नासिगै नासिदि चिनि दफानि थिनांनो वानसुगै नासिदि चिनि दफानि थिनांनो जत बुरैनो हाइमे सामाया जे ओंनि तंनाय बरकनो से सामानि नक्सा नक आरि ता खामायलाय सिदि नक्सा नक आरि गाहामके तंलाय सिदि नक्सा नक आरि गोथालाय तंलाय सिदि जरा जरा वानसुं नायके मकल मुक्ति गलाय फायु जरा जरा वानसुं नायके जलिमा फायु थुइता तंबाय सिदि सिसाबाय सिदि ताइ बुसुक बुनि तलाव तंगै थांलाय सिनाय सों तंगै थांनायनि बागै ता वानसुक सिदि चिनि फायनाय सकनि बागै से वानसुक सिदि आमा ताकमन एरिसा आमा कानमन एरि गायनो बरम रसिदि खोनारि ताकुक नंबो वानसुक सिदि चिनि दफानि थिनांनो ता तंबा सिदि हाइमे तंमुंनो ता नंबा सिदि ता जाबाय सिदि हाइमे जामुंनो वानसुक सिदि दफानि थिनांनो ता होनला सिदि नों तिप्रा नों मक नों जमतिया नों कलय नों देबरमा हनै सों जतन थानसा सों जतन तिप्रासा आव नर किसाले वानसुक गानो हनै खाखायो ताइ नों खरकसा तिप्रासा नों खरकसा तिप्रा जखनके ओ वीडियो न लाइक गायसारदि ताइ ओ वीडियो न आसाखिनो शेयर खायि जाते चिनि दफानि बरक जतन खलाय मानथों ताइ तिनि निसिमि दिल्ली न हर थुना सकां दफानि बागै वानसुक थुबाय सिदि हामबाय।